Sóng nhạc trẻ tao lưng đây. और एक मिनिस्टर हमारे शुक्ला बाबू, हमारे एमएलए साहब भी है मंच में, श्री रामपद जमातिया, एमजी ठीक है, बहुत सारे सम्मानित मंच है, सबका नाम नहीं लूँगा मैं। बहुत अच्छा लग रहा है कि आज सांगरू माँ का एक नाथ मंदिर बन गया, बहुत सुंदर अच्छा बात है, और भी बनना चाहिए। इधर मंत्री लोग बैठा है, मंत्री लोग बोसा से उधर का चाहिए आवेदन रखो और बड़ा करने के लिए, इसको और बड़ा चाहिए और सुंदर होना चाहिए। और मुझे खनराम लियांग ने बार बार बोला, इसलिए मैं आया, उसके साथ मेरा बहुत दिन का परिचय है। बहुत साल पहले हमने अगरतला में सांगरू माँ के लिए आंदोलन भी किया था। तब ये बीच संती बाजार का एक बहुत अच्छा आदमी था, उनका नाम था, अभी है नहीं, अभी नाम था सुंदर राम लियांग। उनको लेके हमने आंदोलन किया था त्रिपुरा में। पॉपुलेशन सेंसस ने बागै जों अपना वन सर्वे बस कंगा या प्रिपेयर हो गई थोंगो सिने ओन डिपार्टमेंट इथुरुसै थायो सिने सारा त्रिपुरा तागो ब्रो ताको बुकुरने लोक संख्या बुसुत एक्युरेट अपना डिपार्टमेंट इथुरुसै थायो सेंसस थायो सरकारनि नजर तबुनाने बागै त्रिपुरा हास्टेल लोकरने मकल तबुनाने बागै हाइकाबा त्रिपुरा सरकारनि थानिवा अपनी नजर तबुनाने बागै जों अपना इनिशिएटिव नाजाक अब प्रोसेस दंगै दंगो अपनी सामन बाहायना जों चेंगै दंगो अपनी बागै वानाने कंक्रीट तेसिने बेलाके आं हामनाय मारिवो सिने ऑनरेबल फॉर्मर डेप्यूटी चीफ मिनिस्टर नो काइसानिने अमहाय काइसा यूनिक प्रोजेक्ट आसु बिसिनि यागुलो प्राय 22 बछर चलिबो जों 22 बछरनि यागुलो अमहाय काइसा यूनिक प्रोजेक्ट काइसा डेवलपमेंट प्रोजेक्ट सिनि थानिबो बखलाय माने बागै ऑन बिहाफ ऑफ सिने ब्रो डिपार्टमेंट ने अंगै तेसिने ब्रो ताकु बुकुक ने अंगै तेसिनि पांडानि अंगै बलायखना आं बना हामबाय मारिवो बसकांगा और सिनि ब्रो ताकु बुकुक ने बागै जे संग्रमा फेस्टिवल खायमाने जे लोकेशन ऑफ एनी काइंड ऑफ डेवलपमेंट खायने बागै जेकुनु प्रोजेक्ट नरक जदि तुबुबै दंगं कांकाय जों आबना obviously positively dibageनो जों आबना इम्प्लीमेंट खायने बागै आं ऑन बिहाफ ऑफ डिपार्टमेंट एंड मिनिस्टर अंगै आं आबना इनिशिएटिव नानाय बस कांगा नरकनो जेहेतु आबा डिपार्टमेंट ने ब्रो ताकु बुकुर ने बागै ब्रो कल्चर ने बागै ब्रो ताकु बुकुर ने डेवलपमेंट ने बागै जेहेतु सिने गवर्नमेंट ऑफ इंडिया चना फान्ड होरि दंगो आबना जों सठिक भाबे इम्प्लीमेंट खायने बागै जों चाइटोबै सामन तांनाय के केसनर ने थानिबा आं कबकनाय सिने ऑफ फेस्टिवल ने बिसिंथि खायै जों सुरो फेस्टिवल खायनाय सिमे अंगिया सिने गोबां मा सोसाइटी ने बिसिङो सामन तांनाय दंगो के गोबां मा खायजानाय दंगो सिने कायसा सिने आंकल कायसा नांगको माने कक साका जे सिने ताबो ड्रग एडिक्टेड अंगै दंमाने बिसिङो सिने सोसाइटी वा आवा बेलायखना डेंजरस कायसा डिजीज अब कोरोना भाइरस इज अ डेंजर कोरोना भाइरस ना जों जेबाबा किरिवै खरचा कक सालायनानै किरि लायमाने बिसिङो नं बिसि नखलाया अमाहाय जों कायसा डिजीज ने किरिमाने बिसिङो कोरोना भाइरस इज ट्रिपल डिजीज ताबो सिनि सोसाइटी नि थानिबो कायसा यूथ ऑफ नि थानिबो कायसा ताबो ड्रग्स इने तुमाहेन ड्रग्स एडिक्टेड अंगै दंलायमाने अब बेलायखना मारक तो डेंजर डिजीज आबनो जों बायके कासनाय अब सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर ताबोने प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह महोदय बसाइतु पॉसिबलिया बा आं कलेक्टर डिपार्टमेंट मिनिस्टर अंगै आंनि साइतु रेस्पॉन्सिबिलिटी बा आंनि साइतु पॉसिबलिया अब साबने दायित्व साबने कर्तव्य कांकाय जों जरा सोसाइटी दंनाय जरा गामिबो दंनाय जरा एलाकाबो दंनाय सिनि रेस्पॉन्सिबिलिटी दंगो
kaisa youth na जों जुदि drugs addicted दङ दंखांखाय जों बर'नो सঠিक लामायाव फैफिनले दंना बायगौ कारण बयनि बिसिंथिते 10 जन बारे मानो 10 जन बिसिंथिते 20 जन नङै मानो 20 जन बिसिंथिते 30 जन नङै मानो आबनि बागै आबो सोसाइटी वा कायसा ट्रान्सफर डिजीज आ डिजीज का जों जतनो प्रोटेक्ट मा खायनाय आ डिजीज ना जों देखायथनो मा का सलायनाय आबनि बागै आंनो थानिबो हाम्बल रिक्वेस्ट खायो सिने ब्रो डिपार्टमेंट थ्रु से खायो जों हेल्थ कैम्प खाय दङ हेल्थ कैम्प नि बिसिंथे बा प्रोविजनल लाइन खांखांखाय सिने ब्रो यू दङ नि बिसिङावबो जदि केवल जदि ड्राग्स एडिक्टेड दङै दङ कांखाय जों बरंनो बाहायनो रिहेबिलिटेशन सेंटर रहनानै बागै ब्रो डिपार्टमेंट थ्रु से खायो जों बरंनो आइडेंटिफाई खायो जों लांखां कांखाय बिनि रोगिनि अनुजायै जों कोर्स नायै जों बरं रिहेबिलिटेशन सेंटरावनो जों रहनानै बागै जों आबने प्रोसेस खायनाय आबने बागै नर बाहायनो मा कासनाय आ डिजीज कारण चिने कायसे कायसे यूथ जे डिजीज नावै दङनिबो अबसुदु तुम्हारे चाकरी खाई बा साधारण पैसा वाला अवश्य चिनी साधारण पैसा करी रखबा गरीब श्रेणी इनी यू दब बाहायनो अबने बिसिङा एडिक्टेड दङ कारण बरनो जों प्रोटेक्शन खाय आंखाय चिनी सोसाइटी कुनो दिना बसकांगा जों बाताय मैया कारण जों अबनो नुबागैनो सावो दिनैनि यूथ बा ताबुकनि यूथ बर चिचिनि फिउचारनि सोसाइटीनि तुम्हारे लीडर बा सोसाइटीनि चिनी जेनेरेशननि चिने तुम्हारे हुकुम ने सिने आदम अंगनाय आबनि बागै जों बरनो ताबुक जदि सतीश दिसाव जों जदि बरनो लीड खायख्लाङै मैया सतीश दिसाव जों बरनो जदि लीड खायख्लाङै मैया आंखांखाय सिने सोसाइटीआव बालायथेनो अंधकार खालायनाय एफेक्ट दंनाय आबनि बागै आंनरनि थानायाव कबकनाय जरा इंटेलेक्चुअल दंनाय रक जरा शिक्षित महल दंनाय रक जरा बुद्धि ज्ञानजीवी बर दंनाय रक जरा कामियो दंनाय रक हातलाखन फायनाय रक जों सिने कामिबो सिने एलाकाव जदि अमहाय अंगै दङ कांखाय जों कामि सुक्तिबना जों मा बासानाय प्रोटेक्ट खायनि बागै कामि सुक्तिबना जों मा बासानाय जों अल डिजीज कासनानि बागै अ परिवारनो बदंनानि बागै अमहाय केन्डी नेने पेशेन्टनो जों बदंनानि बागै जों मा बासानाय आबनि बागै आंनरनि थिनो आसु कक्लो सालिया थिने दिनैनि पान्डाव जों आसु डायलग होननानै भाषण होननानै बा कक्लो सानानै जराया थिने गोबां कल्चरल प्रोग्राम खायनि बागै पीपीआर लाइजा दङ हाताल हातनि फायजा दङ आबनि बागै आंनरना आसु कक्लो सालिया खुलुमबायना हर गाहाम बालाय खाथागा दिनै पहिलानो दिनै वो प्रग्राम द्वारा खायनाय जों साजाक दिनै जे प्रग्रामनि द्वारा कमिटि बे उद्योगता बिशेष करे खरराम बाबुनो आं बेलाय हामबाय दङ बे वो पान्डानो द्वारा दिनै संसानाय बर'नो बेलाय हामबाय दङ पहिलानो दिनै 22तम संग्रामा मुताय दिनै जों आनन्द फालिनाय मेला माने आनन्द जतनो एन्जय फालिनाय दंथंलायनाय पहिलानो दिनैनि पान्डानि पान्डाफा बे फाइमाजा खाजा दिनै त्रिपुरा हास्टेलनि दिनै आगे दिनै मन्त्रि गोजाम डेपुटि सीएम दिनै सार बिष्णुकर्ता बे फाइमाजा खाजा दिनै पिटिसिनि मन्त्रि आरो फायं शुक्ला शरद बे दिनै गार्जेन बागमानि एमएलए बरंगुरां रामपद जमातिया फाइमाजा खाजा दिनै कासुआफ्रा दिनै दुइजन एमडिसि दङ बरंगुरां भूमिकानन्द रियां ते बरंगुरां सन्जय रियां ते आसुकजाक ते जत ते बसकांगो आसुकजाक हाकसां साम्पा खोनागार मिजोरामनि फायजाक आसामनि फायजाक जत बसकां आसुकजाक आंनि रांसारनि खाजानि दाखोथाय बुहुमसं आं बिसिबां साग्ला थाइफेरनो थानाय जों दिनै सिरि सिथिनो रमै माननानै लायनाय जों दिनै सिरि सिथिनो रमै माननानै लायनाय
কারণ বেলায় আং দুঃখা দুঃখ নাঙ্গো যারা মিজোরাম থাংসা করো চিনি বুড়ো তাকুর নিজিনি দফানি बुंसे कमाई कमाई क्या जैसे पुनः अमेरिका थाने लंदन थाने पाकिस्तान थाने बांग्लादेश थाने बुनी दफानी बुंग कमाया किंतु जरा बुरो दफा चिनी रियां दफारो निजिनी रियां दफा से करी था साइलो ताइलो तामो तामो उन समय क्या आंगोनो कोई ना बुझूंगा जैसे पूरा लंदन अमेरिका ठंडी निजिनी सामो नमो तमो बुमो जाति न जैसे पूरा सिटी तोंगे निजिनी दफानो इतिहास सामो तमो बुमो जाति जोतनो चंगोमी मानदारी नाय यहाँ दफा तोंगला कमन थाना आबाई लोग जरा सिकड़ा चलाए बरं थाने रिक्वेस्ट थायो आं बार बार जरा मिजोराम ने फैनाय बरं में विभिन्न शरणार्थियों थांगा आं बरं में रिक्वेस्ट थाया नरक ताबो जरा त्रिपुरा फैनाय रिसेटलमेंट फैनाय नरक ने बुमुंनो चेंज फैबाय जेजोंनो कायसाखौनो रियां बुमुं सेकरि था बेलाय था दुखौ नांगौ बेलाय मुक्ति बखलायो आबाय बागै आं कयनाय जरा बुरु दफानि लिडार्स दङ निजिनि जे कालचार जाति तमुं जामुं रमै माननानै लायनाय आबाय बागै खर'नाम रियां आं बेलाय बेलाय हामबायनो निजिनि दफानि बागै चाय दुगै दङ निजिनि धर्मनो रक्षा खालामनो बागै निजिनि तमुं जामुंनो रक्षा खालामनो बागै बेलाय चाय दुगै दङ आंनि थाखाय बार बार थाङो कास्टमारनि बागै आसा थायो जों सरकार दिनै 2018 सरकार फैमानि परे बीजेपी आईपीएफटी सरकार फैमानि परे दिनै जे जामुं तमुं जोंनि जे स्रिसिटिनि हाफुं हाथाय दैमा दैसा पारा गामि जे खुनाय खामानि जों तुलुक तुलुकयै जोंनि सरकार आस्ते आस्तेयै जों आगुबै दङ आगिनि जागासिम खेफिननो बागै आबायनि बागै नरक सिङाव साहाय्य नाखायनाय नरक सिङाव सरकारनो साहाय्य नाखायनाय नरक बादिनो साहाय्य खायनाय हांखाय सिनि दारो सम्भव करै जों आं नायखाथिनि दफानि बिसिङाव रियां रक जतन उग्रक लायजाक जतन बेकवार्ड लायजाक रियां रक जे जायगा दङ आंनि विधानसभा बिसिङाव दङ 10 किलोमीटर 20 किलोमीटर हिंना दङ दाबो लामा गोरै जे जायगा लामा गोरै जे जायगा दै गोरै कारेन्ट गोरै उराव होनाय नक साइ थालायगा सरकारनि बिसिङाव मुसुक जे सरकार जों नायो लामा गानानै तुमनानै जोंनि बर'नो शिक्षित खायनानै लेखा फरा फोरोंनानै जों जुदि सरकार बायदि बिसोर हांखाय जों बयखाय सहर दिगि फायो नोंखाय बर' बिसोर हाबाखाय निनि दफाराव बाहायनो हागौ बिमा नायबा नरबथिमा मासु बनाय सरकार जे जायगा नायो नरबथिमा मासु बनाय जों नंनि लगि दङ सरकार नंनि लगि दङ सरकार नंनि जे जे नांमानि खनराम बाबु साका जे बर' दफानि बागै खनराम बाबु जे आं तुफायमानि जतन आं सयखाय हका एप्रुभ खाय हका किन्तु ताम कारणे तागै रब्रा पानकान ओंलिया खालि जों दिनै शुक्लाचरण तैया प्रथम आं दिनै कम रिखा हो जागा प्रथम रियां जातिनि प्रथम बुंनाय खालि आबाय बागान लक्ष्मण लगे मारिनाय सरकार सिंगर बाय दङ
কিন্তু যে মাইচানিলানো বড় বাহিয়াও যে মাইচানিলানো চারিয়ানো বাহিngaखाय महंगाई कपाल हानियां सिनायथिनि जे माइसारिलानो बाहियाव माइसारियानो बाहिंखाखौ मसिनि कपाल हानियां सिनाय सरकार नरनि बाय खायनाय दङ কিন্তু नरक सिनि लगे करिखाखाय जों कुनो खायमांला आबाय नरनो आं कयो सरकार नरनि जा जा नांमानि ते कायसा आनो लास्ट दाबि थाइखौ खनरामबावो जेव जागा रेस्ट हाउस ट्राइबेल रेस्ट हाउस खायनानि बागै आं ताबो कमरिटरखा आंबो जागा ट्राइबेल रेस्ट हाउस खायनाय ट्राइबेल रेस्ट हाउस खायनाय आं ते रियां रंनि पढ़ाशुना खायनायनि बागै थाइसेन शुक्लाचरण सायथांगा खनराम दङ सायथांगा बोरै चला ते आगरतला थांगाखाय तंनानि नखरै केबा स्टुडेन्टना इन्टारभिउ लुनो थांगो हस्पिटालाव थांगो कोनो कामै आगरतला थांगो तंनानि नखरै मबो बुरुस चिनि रियां रंनि बागै तांगै देरेसै आगरतलाव सुदो नरम निथानि जों कयो सुदो नरक सिनि लगे तंदे नरमनि लगे जों दङ ते आं बिसिकक साग्ला चिनि बर' संग्रामा आमा मुताय चिनि बर' दफानो तेवा आगरित लांथों तेवा मुखां सोंदिथों आगामी दिनाव जों जारा ताबुगो रियां रगनो उक्लक लायजाक बुद्धिमा खाथावनाय सरकार नंनि लगे दङ नरनो बाहायगाय बोसांग पिसायमान बाहायगाय बुइबिनि दफाबाय बाक्सा नंनो आगरिमान जों नाय दङ सरकार नाय दङ नरक सिनि लगे याग बाय याग्रम दे जोंबो नरबाय याग बाय याग्रमबो चिनि बुरु दफानो आगामी दिनाव कुसुक साका जतनि कुसुक साका जों पिसायख्लाङै मानन होनै आं संग्रामा मोदायनि थानि आं प्रार्थना खायो ते लास्ट आं कायसा खबकनाय चिनि दफा कमल नदीखौ थां दंखा 80% चेररक सिख्ला चेररक थैनायनि थाखाय थां दंखा जे मानै थाखाय थैयो जे मानै थाखाय सेस नाय वो मानैयो चिनि चेररक सिख्ला चेररक कबलुई दंखा फेक्टरना मानै आगे चिनि बरना श्री सिटी नगो बम्बानि सुवाग नोंखाखाय थैया किन्तु तामुक जे चेररक सामानि याबा टेबलेट तै तामुक ब्राउन सुगर जातामुक माने वो कौनसा थैना वै तैसा गुलक वै तैसा बाय तैसा सुसिरि लायबानि म हमाय थैनायनि लामा बालथिया म नाखाखाय आबाय बांने सिख्ला रंखाने आं आपिल खायो